हेलो लोगोफोर भिडिअखौ लाबोनायाव एसे लेट जाबाय जायफ्रा इन्टारेस्ट मोनो जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय डेइलि कम्बोखौ दिनै माबोरै लानो हागोन माने डेइलि टु डेइलि मोनबाय थायो दिनैनि डेइलि कम्बोआ माबोरै गेवगोन तो आं एसे स्क्रिन रेकर्डिं दिन्थिनि लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो दासिमबो जायफ्रा लायाखै डेइलि कम्बोखौ कालेक्शन खालामनानै लायोब्लानो जाबाय टेलिग्रामखौ खेवबाय लोगोफोर प्ले अपशनाव थांबाय प्ले अपशना माने एसे टाइम लागोन दे गेवनायाव बिराद स्ल' जाखायो गेवगासिनो दङ 215.46K मोनबाय आं दिनैनि डेइलि कम्बोखौ माबोरै लागोन आङो दिन्थिगासिनो दङ डेइलि कम्बोआव थांबाय स्पेशेलाव फैबाय माय कार्डआव फैगोन दे माय कार्डआव फैबा गाहायथिं स्क्रल डाउन खालाम दिनैनि कार्डआ जागोन इउट्युब गोल्ड बटन बे आं दिन्थिगासिनो बेखौ माबोरै खेवगोन लोगोफोर बिदिब्ला इउट्युब गोल्डन बटनखौ बेखौ पारचेस खालामनि र' दे 1 मिनिट जइनाव थुना होदों माथो जइनाव थुबाय बेक खालामनो बेयावनो साबस्क्राइबार बेबायदि फैदों आरोना तो जों बेयाव गो एहेड खालामबाय डेइलि कम्बोआ गेवबाय नै गोल्ड फार्स्ट कार्ड इज रेडी डन स्टप जाबाय आरोना तो बेखौ मोनबाय आङो दिन्थिलांबाय थाबावगोन आरो बेलेग मोनसे कार्डआव थांनि लोगोफोर नायदो बिदिब्ला नै बिथिंजाय कुइसन मार्कआ मोननै दंबावो इउट्युब गोल्ड बटनखौ बायबाय बेयो आंना बेवहाय फैबाय आरो बे कुइसन मार्कआव आरो फैबावगोन जोङो दा माहाय थांनांगोन नैबे PRN टीमाव जोङो थांनांगोन PRN टीमाव थांनानै जोङो नैबे एक्सनि सिदा सिदा कइन टेलिग्राफ दङ जोङो बेखौ पारचेस खालामनांगोन गो एहेड नै जोङो बायबाय ना बिदिब्ला जोङो आरो गुबुन मोनसे लास्ट दंबावो नै कुइसन मार्क थानाय जोङो बेखौ माबोरै खुलिगोन वेब 3 आव थांनांगोन बे वेब 3 आव थाङोब्ला जोङो नुनो मोनगोन नै बिथिं नै भिजिटिं स्मार्ट कन्टेक्ट ना जोङो बेखौ खुलिनो थाखाय बे लक दङ दै बेखौ खुलिनो थाखाय वेब 3 इन्टिग्रेशन लेभेल 7 बार खुलिनांगोन जोङो दा जोङो बेखौ खुलिनो थाखाय माहाय थांनांगोन जोङो नैबे मार्केटआव थांनांगोन मार्केटआव थांनानै जोङो गाहायथिं स्क्रल डाउन खालाम गाहायथिं स्क्रल डाउन खालामबा जोङो मा मोनगोन नै वेब 3 इन्टिग्रेशन जोङो बेयाव थुनांगोन आरो बेखौ 7 टाइम ओपन खालामनांगोन हा लोगोफोर जोङो बेखौ 7 टाइम खुलिनांगोन आंना खनब्रै जाबाय खनबा जाबाय 6 बार जाबाय 7 बार जाबाय तो बिनि उनावहाय जोङो बैयाव थांफिनगोन वेब 3 आवहाय हा बे वेब 3 आवहाय थांफिनगोन अब्लानो जोङो बेखौ गेवनाय नुबाय नै भिजिटिं स्मार्ट कन्टेक्टखौ जों बेखौ खेवबा जोङो दा बेहाय बेखौ गो एहेड खालामबाय अब्लानो जोङो बिनिफ्राय नै बेसेबां बेयो मुंसे मुंजि मुंजौ हाजार उजुद लाख 50 लाख जोङो बे कइन्सखौ जोङो बिनिफ्राय मोनबाय नै टेक द प्राइस होबाय तो बियो आङो दिनै बेखौ मोनबाय नै बेसेबां जाखो नै आंना बारायबायना कइन्सआ तो दिनैनि डेइलि कम्बोआ बेनोमोन आरोना नै कुइसन मार्क थानाया गासिबो बेवहाय कमप्लिट जाजोब्बाय आरो बेखौ दिनैहाय नै बे गोजौआव लिरनाय दंखायो 50 बेबायदि लाख कइन्सखौ मोननो हाबाय तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो जायफोरा दासिमबो खुलियाखैना तो जोङो बेबायदिनो दिनैनि डेइलि कम्बोखौ
बेबायदि खुलिनो हागोन आरोना थ' आङो प्रसेसखौ दिन्थिनानै होखाबाय लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन